खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि SBBODO निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। आसाम मिजोराम सिमायाव सिमाखौ लानानै दावराव दावसि जानायाव जिउ खोमानांनाय सा6 आसाम पुलिसखौ बुथारनायाव आखाइ गोनां सुबुंनि हेंथायै थार खौरां होनो हायोब्ला 5 लाख रां बान्था होनो थाखाय ADGP जिपि सिं बिथाङा फोसावदों। सिमायाव दावराव दावसि जानाय जाथायखौ लानानै मोजाङै नायबिजिरनो थाखाय काछारनि धलाई पुलिसा केसबो रेजिस्टार खालामबाय। आसाम आरो मिजोरामनि गेजेराव सिमाखौ लानानै दावराव दावसि जानायखौ गोजोन थासारियाव लाबोनो थाखाय मिजोरामनि गिबि मन्थ्रि जोरामथांगा बिथाङा खोथा सावरायनायनि उनावनो मिजोरामनि रायजो सभा एमपिनि बेफ्रुसार बिबुंथि। थांनाय 26 जुलाइआव 30 निफ्राय 35 मिनिटसो LMGनि गेजेरजों आसाम पुलिसनि सायाव गाग्लोबनायखौ लानानै खौरांगिरिया के वनलाल बिनानाव सोंथि खालामदोंमोन। बेनि सायाव बिथाङा फिननाय होदों दि आसाम पुलिसा मिजोराम पुलिसखौ पस्टनिफ्राय होखारदों आरो गिबिसिन फायरिं खालामनो बिथोन होग्रोदों होननानै बुंथिदों बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि आसाम पुलिसा खाफाल मोजां जायनि थाखाय गासैबो थैजोबाखै। उननि समाव सिमायाव फैबावोब्ला गासैबो थैजोबगोन होननानै हुमखि होबावदों बिथाङा। MP के वनलाल बिनानि बेबायदि बिबुंथिनि हेंथायै दा आसाम पुलिस आरो CID अफिसारनि मोनसे हान्जाया दिल्ली फारसे थांनानै MP बिथांनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय खावलायहैदों आरो बिथांमोना सन्देह खालामदों दि थारैनो बे खामानियाव MP के वनलाल बिनानिबो आखाइ दं आरो बिथांमोनहानो सोलो खालामनानै सिमायाव दुंहाव थासारि सोमजिहोदों होननानै सन्देह खालामनाय जादों। आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल आरो सेबाया हायार सेकेन्डारि फाइनाल आनजाद आरो मेट्रिक फाइनाल आनजादनि रिजाल्ट फोसावनो थाखाय अक्ट' फोसावबाय। HS जोबथा आनजादनि रिजाल्टखौ 31 जुलाइआव फोसावनानै होगोन। फुंबिलिनि 9 रिंगानिफ्रायनो माखासे वेबसाइटआव रिजाल्टखौ फोसावनानै होगोन। वेबसाइटफोरा जाहैबाय assamresult.in, ahsec.assam.gov.in आरो माखासेखौ स्क्रिनाव होनाय जाबाय। रिजाल्ट नायनायनि अनगायैबो फरायसाफोरा मार्कशीटखौबो डाउनलड खालामनानै लानो हागोन। नटिसनि बायदिब्ला HS फाइनाल इयारनि रिजाल्टखौ आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि सिङाव थानाय फरायसालिफोर आरो आनजाद मिरुफोराव फुंनि 9 रिंगानि सिगांनो इमेलनि गेजेरजों दैथायहरनाय जागोन। मख'नो गोनांदि बे बोसोराव हायार सेकेन्डारि फाइनाल इयाराव गासै 2,49,812 बिजाथिफोर दङ। बेनि मादाव साइन्सआव गासै 38,430, आर्टसआव गासै 1,91,855, कमार्सआव गासै 18,443 आरो माखासे। आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि अनगायैबो सेबायाबो मेट्रिकनि रिजाल्टखौ 30 जुलाइआव फोसावनानै होगोन। मेट्रिक आनजादनि फरायसाफोरनो रिजाल्ट होनायखौ लानानै सेबाया मोनसे सावरायमेल जिरायदोंमोन। बेनि उनावनो बे खौरांखौ फोसावनानै होदों। मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ बिजाथिफोरा sebaonline.org आव थांनानै नायहैनो हागोन। बर'फोरनि गेजेराव खनले खनले हाथियार हमग्रा आफाद ओंखारनायखौ लानानै पृथ्वीराज देबमेश बिथाङा बुंथिदों दि BLTनि सेंग्राफोरखौ बर' उग्रपन्थी, NDFनि सेंग्राफोरखौ बर' उग्रपन्थी जेब्लासिम बुंबाय थागोन आरो हारिनि थाखाय सोमावसारनो ओंखारनाय आफादखौ थांखिनानै गासैखौबो बर' उग्रपन्थी होननानै जेब्लासिम आसामनि गिदिर गिदिर चेनेल आरो रिपर्टारफोरा बर'नि हेंथायै बुंबाय थागोन अब्लासिम बर'फोरनि गेजेराव हाथियार दैग्रा आफादा जोनोम जाबाय थागोन। लोगोसे बर' रावा 9थि शेड्युलाव जायगा मोनखानाय आरो आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज महरैबो गनायथि मोनखानाय। जुदि बर' रावखौ बिधान सभा, हाइ कर्ट, डिस्ट्रिक्ट कर्ट, सेसन कर्ट लोगोसे जायखिजाया साख्रिनि आनजादफोराव बर' रावजों लिरनो हानाय जायोब्ला एबा बर' रावा गनायथि मोनखानाय बायदियै बाहायजायोब्लानो आरो बर'फोरनि मोननो गोनांखौ मोजाङै सोरखारा होलांबाय थायोबानो बर'फोरनिफ्राय हाथियार दैग्रा आफादा जोनोम जाफिननाय नङा होननानै फोरमायथिदों बिथां पृथ्वीराज देबमेशआ। बिथाङा बुंथिबावदों दि BTC आरो BTR गोरोबथानि उनावबो बर'फोरनि गोसोआव दासिमबो आलदा रायजो बड'लेण्डनि लुबैनाया दङ। BTR गोरोबथायाव बड' आन्दलन जाला होननानै सागान होगिरिफोरनि गोसोआवबो आलदा बड'लेण्डनि लुबैनाया दङ। नाथाय माखासे राजखान्थि दैदेनगिरिफोरा बेखौ केमेरानि सिगाङावसो बुंथिनानै लानो हाया। मानोना बर' हारिखौ लानानै जि साननाय हनाय दङ बियो गोमोरनानै थाङा। बेनिखायनो 10-15 बोसोर उनावब्लाबो आलादा बड'लेण्ड रायजो बिनाया जाफिनगोन होननानै बुंथिदों बिथाङा।
लोगोसे NDFV आरो NLFV मोननै हाथियार दैग्रा आफादखौ म्यानमारनिफ्राय गुबै लामायाव लाबोफिननो थाखाय गेजेरनि सावरायग्रा महरै पृथ्वीराज देबमेस आरो थुलुंगा बसुमतारी बिथांमोन सानैया खामानि मावदोंमोन। बे बेलायाव म्यानमाराव नांथानानै थाबोनाय बारग' NDFVनि सोद्रोमाखौ लाबोफिननायनि सायाव बिथां मेसआ बुंथिदों दि बेखौ लानानै दासिमबो बिथांखौ रावबो जेबो खावलायाखै। सोरबा जुदि खावलायोब्ला बे खामानिखौबो मावनो हागौ होननानै फोरमायथिदों बिथाङा। गुबुन फारसेथिं गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सायावबो बिथाङा बुंथिदों दि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दा जेरैबायदि दैदेनगासिनो दङ बेबायदि दैदेनलांबाय थायोब्ला 10-15 बोसोरसिम रावबो बिथांखौ जेबो खालामनो हानाय नङा। आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा ट्राइबेल राजखान्थिखौ मोजाङै बुजियो। ट्राइबेलफोरनि नांगौखौ नोजोर होनानै मोजाङै सामलायलांनो रोङोब्ला आरो ट्राइबेलफोरनि जेंनाखौ सुस्रांलांबाय थायोब्लानो रावबो हाथियार दैग्रा आफाद जोनोम जाफिननाय नङा होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। COVID-19 खौ लानानै BTCनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे BTCनि सावस्रि बिफाना जेबो खामानि मावनो हाया एबा जेबो थांखि लानो हाया। बे खोथाखौ बुंथिदों EM अरुप कुमार दे बिथाङा। COVID-19 खौ लानानै BTCनि सावस्रि बिफाननि EM अरुप कुमार दे बिथाङा फोरमायथिदों दि गासैबो COVID-19 नि प्रट'कल SOP भेक्सिनखौ लानानै जायखिजाया जेंनाफोरनि थांखिखौ आसाम सोरखारासो लायो। आसाम सोरखारा COVID-19 नि थासारिखौ नोजोर होनानै सप्ताफ्रोमबो गोदान SOP फोसावो आरो बेखौ बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि डिसिफोरनो दैथायहरो। COVID-19 नि सायाव जेसेबां खामानि दङ बेखौ आसाम सोरखार आरो डिसिफोरासो मावो मानोना डिसिआ थोंजोङै आसाम सोरखारजों सोमोन्दो दङ। बे बेलायाव BTC सोरखार आरो EMफोरा जेबो खामानि मावनो हाया आरो जेबो थांखि लानो हाया। बिथांमोनहा खालि खामानिनि सायाव नोजोर होनो आरो क'पारेटल' खालामनो हायो होननानै फोरमायथिदों EM अरुप कुमार दे बिथाङा। लोगोसे बिटिआरनि गासैबो जिल्लाफोरावनो दा COVID-19 नि गोसारनाया सानफ्रोमबो खम जागासिनो दङ। फैगौ 15 आगस्तसिमाव आबुङै जोबहैनायनि आसा दं होननानैबो फोरमायथिबावदों EM बिथाङा। बिथाङा फोरमायथिबावदों दि बिटिआरजों लोगोसे गासैबो आसामावनो डक्टरनि आंखाल। बेनिखायनो आसामजों लोगोसे तामुलपुराव मेडिकेल कलेज आरो क'क्राझाराव मेडिकेल हस्पिटाल जायोब्ला बिटिआर ओनसोलनिफ्राय गोबां डक्टर ओंखारगोन आरो फैगौ 2025-2026 आव बिटिआर ओनसोलाव डक्टरनि आंखाला जोबहैनो हागौ होननानैबो फोरमायथिबावदों बिथाङा। बिथाङा बुंथिबावदों दि आसाम सोरखारा दासिमबो NHM खौ BTC सोरखारनो ट्रेन्सफार खालामाखै, जेरावनाखि कार्बि आंलंआव आसाम सोरखारा NHM खौ काउन्सिलनि आखायाव गथायबाय। जाहाथे BTC सोरखारनोबो NHM खौ ट्रेन्सफार खालामनानै हरो, बेनिखायनो मोनसे एप्लिकेसन जमा होदों होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। मख'नो गोनांदि NHM नि गाइडलाइन्स बायदियैनो गासैबो डक्टर आरो स्टाफफोरा सोलियो। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव आलांगि बाजाराव थांनाय 22 जानुवारियाव नाबार्डआ रुरेल हाट लुनानै होदोंमोन। बेखौनो मैया EM अरुप कुमार दे बिथाङा बेखेवदों आरो बे बेखेवनाय हाबाफारिनिफ्रायनो बिथाङा बेफोर खोथाखौ बर' रावजोंनो फोरमायनानै होदों। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव मैया रायजोआव केबिनेट जिरायदोंमोन, जेराव माखासे गोनांथार थांखिफोर लानाय जादों। सेथियाव दङ रायजोआव BJP सोरखारा 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनायनि खोथा होदोंमोन। बेनिनो आसाम पुलिसाव लांदां जानानै थानाय 15,000 पस्टखौ सुफुंनो थाखाय थांखि लाबाय आरो बेनि थिसननाय हाबाफारि एबा रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय जागायजेनगोन। नैथियाव दङ केबिनेटआव आसाम पुलिसनि थाखाय गोदान 5 बेटेलियन दानो थांखि लादों। बे 5 बेटेलियनाव गासै 6,270 लाइमोनफोरखौ थिसननाया जागोन। थामथियाव दङ आसाम पुलिसखौ गोख्रों खालामनो थाखाय केबिनेटआ मोनसे पुलिस कमिसन दानो थाखाय गनायथि होबाय आरो बे कमिसनखौ रिटायार IAS अफिसार हिमांशु सरकार दास आरो आसामनि बारग' DGP VV सुमन बिथाङा सामलायगोन। ब्रैथियाव दङ केबिनेटआ स्पर्ट्सनि दानफ्रोमबोनि पेन्सनखौ 8,000 निफ्राय 10,000 सिम बांहोनायनि गनायथि होबाय आरो बे स्पर्ट्स पेन्सनखौ गासैबो नेशनेल गेम्स आरो कमनवेल्थ गेम्सआव मेडेल देरहासारनो हानायफोरनो होनाय जागोन। बाथियाव दङ अलिम्पिक्स, कमनवेल्थ आरो एशियान गेम्सआव मेडेल देरहासारनो हानाय गेलेगिरिफोरनो ग्रेड 1 एबा क्लास 1 सोरखारि साख्रि होनाय जागोन। रिकगनाइज्ड वर्ल्ड चेम्पियनशिपआव मेडेल देरहासारनो हानाय गेलेगिरिफोरनो क्लास 2 एबा ग्रेड 2 नि सोरखारि साख्रि होनाय जागोन आरो नेशनेल गेम्सआव मेडेल देरहासारनो हानाय गेलेगिरिफोरनो क्लास 3 एबा ग्रेड 3 सोरखारि साख्रि होनो थाखाय केबिनेटआ गनायथि होबाय। दथियाव दङ पासपर्ट डिपार्टमेन्टखौ हम डिपार्टमेन्टजों ज' खालामनो थाखाय केबिनेटआ गनायथि होबाय। बास एक्सिडेन्ट जानानै जायगायावनो सा 18नि जिउ खहा आरो सा 19निबो बांसिना जोखोम। बे गिख्रंथाव जाथाया UPनि बाराबांकीनि अयध्या लखनऊ नेशनेल हाइवेआव जादों।
जाथायनि सायाव पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला सा 140 लेबार लानानै फैनाय गंसे बासआ रामसेनेहिघाट पुलिस थानानि खाथियाव गंसे धाबायाव थाथ'दोंमोन। बेयावनो गोख्रैथिजों खारबोनाय गंसे ट्राकआ बासखौ सौख्रांफैदों, जाय जाथायजों जायगायावनो सा 18 सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो सा 19निबो बांसिना जोखोम जादों। बिथांमोनहा हारियानानिफ्राय इउपि जानानै बिहार फारसे थांगासिनो दंमोन। फोरमायथिबावनाय बायदिब्ला जाथायजों जोखोम जानाय सुबुंफोरखौ खाथिनि डिस्ट्रिक्ट हस्पिटालसिम लानानै थांनाय जादों। बे बास एक्सिडेन्ट जानानै जिउ गोमानाय नखरनि सुबुंफोरनो सासेयाव 2 लाख आरो जोखोम जानायनो सासेयाव 50,000 रां होनो थाखाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा फोसावबाय। जाबाय थानाय टकिअ अलिम्पिक्सआव भारतनि बक्सार पूजा रानी बिथाङा क्वार्टार फाइनाल्सआव सौहैनो हाबाय। 30 बोसोर बैसोनि बक्सार पूजा रानी बिथाङा 75 केजि खथायाव आलजेरियानि 20 बोसोर बैसोनि इशराक चेइब बिथांनि हेंथायै गेलेदोंमोन, जेराव भारतनि पूजा रानी बिथाङा इशराक चेइब बिथांखौ 5-0 ग'राव फेजेननो हादों। बेनि उनाव बिथाङा क्वार्टार फाइनाल्सखौ चाइनानि ली क्विनजों गेलेगोन। बेयाव देरहासारनो हायोब्लानो बिथाङा भारतनि थाखाय मेडेल लाबोनो हागोन। बक्सार पूजा रानी बिथाङा एशियान चेम्पियनशिपआव 2थि खेब सनानि मेडेल देरहासारनो हादोंमोन। बिथां पूजा रानीनि अनगायैबो बेडमिन्टन गेलेगिरि पि.भि. सिन्धु बिथाङाबो वमेन्स सिंगोलाव हंकंनि गेलेगिरिखौ 21/9 आरो 21/16 फेजेननो हानानै प्रि क्वार्टार्सआव सौहैनो हाबाय आरो बोरला गावगिरि दीपिका कुमारी बिथाङाबो हारसिं बोरला गावनायाव प्रि क्वार्टार्सआव सौहैनो हाबाय। मख'नो गोनांदि थांनाय 23 जुलाइनिफ्राय टकिअ'आव जानाय टकिअ अलिम्पिक्सआव दासिम भारतआ मोनसे मेडेल देरहासारनो हाबाय। जापानआ दासिम 13 सनानि मेडेल, 4 सिलभार मेडेल आरो 4 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै सेथि नाम्बाराव जायगा आवग्रिनो हादों। चाइनाया दासिम 2 सनानि मेडेल, 6 सिलभार मेडेल आरो 9 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै नैथि नाम्बाराव जायगा आवग्रिनो हादों। थामथियाव दङ इउनाइटेड स्टेट, दासिम 11 सनानि मेडेल देरहासारनो हाबाय, 11 सिलभार मेडेल देरहासारनो हाबाय आरो 9 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हाबाय। ब्रैथियाव दङ आर'सि, दासिम 7 सनानि मेडेल देरहासारनो हाबाय, 11 सिलभार मेडेल देरहासारनो हाबाय आरो 6 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हाबाय। बाथियाव दङ अस्ट्रेलिया, दासिम 6 सनानि मेडेल देरहासारनो हाबाय, 1 सिलभार मेडेल देरहासारनो हाबाय आरो 9 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हाबाय। आरो भारतआ दासिम 1 सिलभारनि मेडेल देरहासारनो हानानै 45थि नाम्बाराव दङ। जम्मु एन्ड काश्मीराव हरखाब अखा आरो सारन्थाइ गावनायजों दासिम सा 7 सुबुंनि जिउ खहा आरो सा 30आ गोमानानै थानायनि रिपर्टआव मोन्नाय जादों। किशतवाड़ जिल्लानि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट अशोक कुमार शर्मा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला किशतवाड़ जिल्लानि हनजार गामियाव हरखाब अखा हानायनि जाहोनावनो हरखाब दैबाना जादों, जायजों दासिम सा 7 सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो सा 30सोआनो गोमानानै थानायनि रिपर्टआव मोन्नाय जादों। लोगोसे गंगुसो न'फोरा दैबानाजों बुखारलांजादों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला हनजार गामिया जोबोद गोग्लैसोनाय गामि, जेराव थांनो थाखाय गुबै लामानिफ्राय 3 घन्टानि लामाखौ आथिंजों हान्थिनानै थांनो गोनां जायो, जायनि थाखाय जाथाय जानाय जायगायाव थांनानै रैखा खालामनाय हाबाफारिखौ मावहैनायाव जेंना नुजाथिदों होननानै फोरमायथिदों। अब्लाबो आर्मि, पुलिस आरो SDRF हान्जाया थांनानै रैखा खालामनाय हाबाफारिखौ मावहैदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।